गासैनोबो गोसो गोरबोनि अनसायनाय बावहरबाय। फामि बिबारखौ माबायदि गायनांगो आरो माबायदि जोथोन लानांगो बेनि सोमोन्दै आं मोनसे भिडिअ लानानै फैदो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। गिबियावनो अनलाइन लाना फैदोंमोन फामि बिबारनि बेगरखौ। बिनि उनाव रज' होनानै आं बे जायगायावनो फिसा फुख्रि बानायनानै गायदोंमोन। बेयाव फिसा फिसा साम' जासोबाय। मानसिफोरा जाग्रा साम'आ फिसा साम' बेहाय हारसिंनो फैसोदो जासोदो देनां देरबोला जानो हागोन। बेबायदि देरबोबाय बिफाङा लासै लासै जोबोद समायना नुनाय जादों। बे साम' फिसाया बबेनिफ्राय फैखो हारसिंनो हाब्रुआवनो फैफादों आरो गोबां जाथारदों। फिसा फिसा दों दा साननैसो उनाव देरगोन बियो। बेबादिनो बिबारखौ गायै गायै 6 माससो उनाव आं बिबार मोनदोंमोन। नाथाय 6 मासनि उनाव बोसोरसे बोसोरनैयानो जालांबाय आंनिया बे फामि बिबारा। नाथाय दा बिबारा एसे खम बारग्रा जाबाय। आगोल बारग्रोदोंमोन गोबाङैनो। बेबायदि बिबार बारदोंमोन आगोलो 6 मास उनाव बेबायदि बिबार बारदोंमोन। नाथाय बिनि उनाव एसे बिबारा खमायलांबाय। मानो होनब्ला बिफाङा बोराय जालांबाय, गुबुंद्राय जालांबाय। बिनिखायनो आं दिनै बे फामि बिबारनि बिफांखौ आं गायस्लायनोसै आरो बेखौ फोसाबजोबनोसै। दैखौ सारग्रोना लादो। फामि बिबार गायनाय हाखरनि दैखौ बेबायदि सारनानै लादो। सारै सारै दैखौ फोजोबना लाग्रोनोसै आरो नै बेबायदि हासाबना लाग्रोनोसै। बिनि उनाव हाब्रु सिंनिफ्राय आं बुरखांजोबगोन बिनि बेदर आरो फंखाफोरखौ। बेबायदि जाबोर जासोदो। हासारबो गैया जालांबाय। मानो होनबा बांद्राय जालांबाय। हाब्रु सिङाव नायबोला आलुआनो आलु बेनि गोबां बेदर जासोदो फामि बिफाङा आरो फंखाबो जासोदो। नै दैखौ सारखांबाय एसेल'सै। बिनि उनाव नै आं बुरनानै नायबाय। बुरना नायबोला सिङाव हाब्रु सिङाव नुनो मोनबाय एखेबारे बेदरानो बेदर गोबांथार। नै दसे बेदर बेबायदि जादों आरो गोबां फंखाबो दं। बोखांग' हाया गोबाङैनो दं। आं लासै बुरखांनानै हाब्रुखौ गाग्लिना लादों मोजाङै। नै बुरखांजोब्बाय। बेयाव आरो एसे हाब्रु होबावगोन आरो एसे हासारबो होगोन। गोबोर हासार, खिराइ हासार ओरै बायदिसिना होगोन। आरो बिनि उनाव नै मटरजों मोजाङै सुस्रांना लादो बिनि फंखाफोरखौ, बेदरफोरखौ। गोबांथार ओंखारदों। फांथाम फांब्रैल'सो फेंखा होनांगोन बेहाय फंखा। बेखौ होब्लासो मोजां जाखांगोन। नै नायना ला एसे मोजां फंखा जादों। पाइप होनना बुङो बेखौ एसामिस लेंगुवेजाव आरो हिन्दीयाव। बेफोर जोबोर समायना फंखा। बे फंखाफोरखौ गायब्ला थाबैनो बिफां जाफिनगोन आरो मास मोननै मोनथामसो उनावनो बिबार बारफिनगोन। बेबायदि आं फोसाबजोबना लादो आरो नाङिखिनिखौ बे सेरावनो हाखर मोनसे दं, फिसारि मोनसे दं, बेहायनो आं गारदो। नै फंखाफोरखौ बेबायदि हाब्रुआव नारसोमना होबाय। बेबायदि बारा गोबां होआ, मोननैसोल' होगोन। बेबायदि मोजां फंखाखौ बेबायदि हाब्रुआव नारसोमनानै होदो। नै बेफोरबो मोजां फंखा बेवहायनो गायबाय। बिनि उनाव आं दा गायखांनानै बेहाय दै होनोसै। बे हाखराव फामि बिफां गायनाय फुख्रि फिसायाव दैखौ आं सुफुंना होनोसै बेहाय मटरजोंनो। गायखांनायनि उनाव राननानै बेबायदि जादों। दानिया नै बेहाय दै होना होबाय। साननैसो उनाव फंखा फैगोन आरो मास मोननै उनाव बेनिफ्राय बिबार मोननो हागोन। भिडिअखौ बारा गोलाव खालामलिया, देनांहाय दिन्थिबावगोन। दिनै बेखिनियाव फोजोबनो सानबाय। गोजोन्थों। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे आङो इयुनावहाय आरोबाव मोजां भिडिअ लानानै फैबावनो हायो।
बे फामि बिबारा जेब्ला बारगोन आं इयुनावहाय दिन्थिबावगोन, नोंथांमोना फारियै नायलांनो हागोन। दिनै आरोबाव खेबसे गासैनिबो गोसो गोरबोनि अनसायनाय बावहरनानै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय दै। थेंक इउ भेरि माच। गोजोन्थों।